बयबो हालेवदोंना एवाखै हालेवफेरदोंना हालेवफेराखै बयबो हालेवफेरबायना आंबो हालेवदोंमोन मोनसे समाव नांगालजों हालेवदों आरोखि नोंसोर माजों हालेवा ओमफ्राय जोंना बिमाफोर सिख्लाफोर हिन्जावफ्राबो मिथिखायो नांगालजों हालेवनायनि नङा होमबा नंगौ नामा थिग बिब्दिनो 30 बोसोर सिगांनि खोथा माने सासे आगुआ दाहोना दंमोन आरोखि सासे माहाजोनाव दाहोना होनबा मिथिनो मिथिया दाहोना which is called in English servant आरोखि थालिया आंखौ दुखु मोननाय रागा जोंनाय आंनि सुखुबो बेयाव थानो हागौ नंगौ नाङा अरजाया जेबो नङा थालिया आक्रमण मादै आंबो हाबा लाखिनो बिदि आरोखि जिनिसा ओमफ्राय आं खावलायो बे आगुआया दाहोनाया सासे मालिकनाव माहाजोनाव थाना थायोमोन ओमफ्राय मोसौआ सानफ्रोमबो हालेवनाय मोसौजों हालेवोमोन ना दासो ट्रेक्टर ओंखारबाय नंगौ नाङा 20 बोसोर सिगांथ' बे नांगालानोसैमोन आरोखि नंगौ नाङा माने होगोन माने मोसौआ होब्लाबो थाबायला बे दैज्लां बोथोराव सामफ्रामबो हालेवना नंगौ नाङा आं खनसै आरो आं खावलायो बयखौबो रंजानो मिनिस्लुनो मानोना जों मोसाबो नङा मुफुरबो नङा सैमाबो नङा अमाबो नङा मोसौबो नङा बोरमाबो नङा जों मानसि Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. Talia! जों सुबुं माहारियाल' इसोरजों मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहोखौ होजानाय बोर होजानाय जिब जुनारफ्रा मिनिस्लुनोबो हाया रंजानोबो हाया जुदि नों मोसौखौ बुङो आं नोंनो दानो 10 लाख होनोसै एसे मिनिस्लु रंजादो मोसौ होनब्ला मोसौआ मा होनगोन बिदि होनगोन ना होना मादै बेवहाय मोसौआ बिदिसो होनगोन ओमफ्राय नोंसिनियावथ' मैसो गैलाना टाउन खाथि जाबाय नालाय मैसो दं नामा मैसोखौ दाबायदियाव मिनिस्लुनो थोब्ला मैसोआ मा होनगोन मिनिस्लुनो हानाय गोहोखौ इसोरा होआखै जिब जुनारफोरनो होदों नामा जुदि नों बोरमाखौ होनो बोरमा नोङो एसे मिनिस्लु रंजा दानो नोङो 5 लाख होगोन होनब्ला बोरमाया मिनिस्लुनो हागोन नामा रंजानो हागोन नामा हाया बेखौल' होननो हागोन बेयो बोरमाया जेबो हाया थालिया बाबु थालिया मेथाइ खनग्रोनि दोंसे दालिया सिमेन्ट आंबो सिमेन्ट लेखाय गार सिमेन्ट This
नांगौ फैनाय बिदि दरसि थायो आं खावलायो बयखौबो रंजानो बियो सारादु नङा दरसि दुखु देखायनो बियो रंजालि बैसागुनि बिदाय फोरबोसो ओइ नंगौ नाङा नंगौबा आखाइखौ मादै दुखुआ बयनावबो थायो नरेन्द्र मदि हेमेन्त बिश्व शर्मा बयनावबो दुखु दं दा जोंनि दुखु प्लास्टिकखौ सुखु बानायना लानांगौ दुखुआ थैयाब्ला जोबा जेब्ला नोङो सिखुफोर जोंगोनब्लासो नोंथांनि दुखुआ जोबगोन आरोखि दा बेनिखायनो बयखौबो एसे रंजानो खावलायबाय आरोखि रुजुनो रायजो जालांगोन आलासिनि बायदि दोनथारगोन संसार जालांगोन दै सानो लामा संफेरे डायलगखौ एसे होबावगौमोन मा खालामनो अन्थाइ सायाव दै लुना लागाया मेथाइ नांगौ मेथाइखौ खनसिगोन आरोखि
साख्रिखौ नेबाय थानो नांला जुदि बैसोआ जाबायब्ला हाबाखौ लादो एसे गाज्रि खोनायो नंगौ नाङा बडि स्प्रे हमेपथिकजों गायो बबे बेमारा हमिय'पेथिकजों गायो बबे बेमारा आयुर्वेदिकजों गायो नङा होमबा बेवहायफोर जिनिसा र' बै एथ' गरमजों जाया ओइ पिस्तला लाबोलै बांद्राय जायालै र' आं खावलायो बयखौबो रुजु रंजानो आंनावबो बुंनो गोसो जानाय फंनैसो बाथ्रा थायो दा मेथाइल' खननांगौबा आं मेथाइखौनो खननोसै दे गुबुन हौवाजों खारनाय दं गैया गैयाना बिराद मोजां गैयाबा बिराद मोजां मानो खारो आं दुखु मोनोलै माने फिसा जेब्ला 6-7 बोसोर जायो जोंना हिनजावफ्रा खारोलै ओंखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायो जेब्लासिमनाखि नोङो फालें सौखिखौ बायनो हाथ'वाखै होमब्लासिम हाबाखौ लाथ'नाङा आरोखि नंगौ नामा ओइ जों लागो खाथियाव ओरैबायदि घटना जादों बेवहायबो आं खोन्थालांनो माने सिख्लानि बिमा बिफाया सानैबो मिस्ट्रेस मास्टार बिमाया मिस्ट्रेस बिफाया मास्टार ओमफ्राय सेंग्राया बिराद हेन्डसाम मोखाङाव जेबो दाग गैया मानसिया एसे बेखार आरोखि गान खनदोंलै आंनाव 245 ता गान दं गोजौनिया फैगासिनो ना माने हौवाया लांबाय मास्टारनि फिसाजोखौ दाना मास्टारा लायफिननो थांबाय दानिया फिसाजोआ बुंहरबाय जै आंखौ न'आव लांफिनबाय आं थैबाय होनबाय थालिया दाना मास्टाराबो साननो गोरों बुजिना आयौ फिसाखौ आं न'थावबाथ' मानो न'आव लांनानै थैबाय बायोब्ला लस जागोन होननानै बे बेखार हौवाजोंनो हेन्डसामजोंनो होबाय आरोखि हाबाखौ थालिया दाना हाबाया जाबाय आथिमंगला आठमंगल फैयोना फैया दाउला खासि लानानै लोंनानै जागोन मिलायालै र'लै फैसाखौ मोनस्र'राथ' दा जारलालै ओइ नंगौ नाला आठमंगल थाङोना थाङो बिसोरना आठमंगलानो थाङानो हाबा साजानोबो खम जारला आइले मासे लांसिना संसारलाय जामाय दं संसारनांगौरा हाबा लानानै बिसोर लादोंना लायाखै हिनजावखौलाय र' हिनजावा गैया बोरै मोननो बिदिबालाय नंगौ नाङा बेवहाय नों हारसिं थुनानै थैयो नों हारसिं आखाइ थुनानै थैयो थांबाय दानिया आथिमंगलायाव आठमंगलाव फिसावा मास्टार फिसावा 90,000नि फालें हरफाबाय 7 इंसि 6 इंसि जालायनाय लेपटप हरफाबाय लाबोबाय 3 बोसोर रायजो जाफैबाय फिसाजो सासे समायना मोनबाय थालिया दानिया ओइ बे बोसोरसेयाव नांलायानो फिसाय जेब्लानाखि 3-4 बोसोर जायो अब्लासो नांलायो गोदान सोदानथ' खिनाय मानि दोनहैयो हिनजावखौ ओइ नंगौ नाङा नोंसोर दोनहैफेराखै गोदान सोदानब्ला हिनजावखौ खिनाय मानि दोनहैयो टयलेटआवबो नेगोन आरोखि ओरैबायदि जै गोजाम जाबाय बे नांलायनाय सुरुसै ओइ नंगौ नाङा माथो नंगौरा थालिया ओइ नोंना मामि बाबाया नांलायोना नांलाया नांलायोना एसे बिदि संख्रि बानलुनि एसेबाबो जाखायो दा बिसिनाबो बे मास्टारनि बिजामादैनाबो फिसानाबो नांलायनाय जाबाय हरनि 1टा बिदिखालिया हरनि 1टा रायजोफोर 1टा हर बे मास्टारनि फिसाजा बुंबाय फिसायखौ बे फालेङाबो आं लाबोफानायसो 1टा हर बे लेपटपआबो आं लाबोफानायसो जाहैबाय थालिया बिसिबां मुसलमान हौवाया होनबा बे 1टा हराव जुदि हिनजावजों बिदि बुंजायोब्ला बे फालेङाबो आं लाबोफानायसो आइ आफा हरनायसो
बिल्डिं फसंगाबो आइ आफा बुंनायसै ओइ खुरिया हौवा नों खामायनोबो रोङा जागौ मिथिया बिमा बिफा जाग्रा होननानै रायख'बाय लाजिनानै बे सिख्ला हौवाया बारान्दायावसो बस्था बनानै उन्दुबाय आरो ओइदिनखालि थालिया ओंखायनो आं खावलायदों लेप टसक फालेंफोरखौ बायनांला थाखा खामायगोन फुजा मानसिया खोनासंगासिनो बिसोर सानैजों बिदि दावराव जाबाय थाबा मोजां लागाव आक्रमण गान खननांगौ मोसासिनो Sana inong